ও MDC MLA রক মিনিস্টার রক কিসা কিসা থাঙ্গাই বাবাই থাঙ্গাই না জাস্ট কিসা কিসা এই যে 5-10 মিনিট ফান হিমিয়া না হাইকে থাঙ্গাই কিসা কিসা হিमै মিডিয়া রক ফটো তো সাইনি ফাইले हाय बनो या करी काबू उनकांके नोकजांगमानि इनके बरक डेविड नो यूज सिखलाई दंगा बरक डेविड बाय बाक्सा थांगो किसिसा हिमो फोटो तो सब न्यूज काव बा पॉलिटिक्स MDC सेगलाई कक बांगलाई मानि बुतंगो MLA सेगलाई कक बांगलाई मानि बुतंगो मंत्री सेगलाई नै कक बांगलाई मानि बुतंगो काइसा पार्टी बिसिंगो नो दल बाय दल नो नासले लाइमा बुतंगो पावर सेगलाई इनके ओ तमुंग गुफुरो स्राइ स्राइ खे नोकजाक जेफुरु इलेक्शन गाना नाय चंगमारी गाना वे फाइनाय आफोरन नरक नायनाय दि बाय ब्रो दल बाय दल पार्टी काइसा बिसिंगो नो कोल लाइमानि नाइसले लाइमानि जले लाइमानि ताइ बुस नायलायसि नाय इलेक्शन गाना खांके न बरंनि तमुंग नायलायसि दि हा सीट सेगलायनाय करक्सन हामिया सालायनाय इ अमो हाय जों रिसेंटली जे रिसेंटली लाइट थांजाक सारगो जों नुखा MLA मिनिस्टार MDC दो करक्सन आमसुखि आसि सुरि हामिया सालाके के अमो हायरो उनखांके तामुंनाय साबुनि जानाय साबुनि साया अमो गबा साकसांनि याकुंगो गोदाल बाय खरमानि अमो हायनि क फायगाले तांगि होमबा न खुंसाव जेसुफन नर वालाय बुलाय क बांलाय तंनि फिया अमो नर प्रकाश हो पब्लिकलिटी खांके अमो बेलायखन सित्राव नायथगिया खांके काइसा पार्टी हो तंलायनाय बा काइसा पार्टीनि सामुं तांगन थांथनि केबुनि चाया जरा काहाम फाय हामिया फाय ठीक आसे अमो हाय अंगै मानु फिया नरक पब्लिकली फाइनाय अमो हायके यासि सुरलायनो खरसानो एकदम हामिया सालायमानि अमो बेलायखनि सित्राव अमो नरकनि जि वीक पॉइंट बेलायखनो स्राइंगो प्लस आउट बरक अमनो फायदा तो साव सुजुग मानु नरक सुग्रुंना बागै सबायना बागै अमो एकदम बै कामकेनो लामा मानु तेबो इनके एनीवे अमो तो पाइखांगा ताबुक जे रिसेंटली चिनि डेविड मुरासिंग ताबुक जे जबाव अंखरमानि सालबोसों खाबो त्रिपुरा टू दिल्ली बो पैदल यात्रा हेमै थांनाय डेविड मुरासिंग जे सामंनि बागै ताबुक दिल्ली थांगे तंमानि ताम अ सामंकी बिनि साइचुंनि कपाल पजादा अमो के अ पजा कि बिनि साइचुंदा नोकजाखा सानलै सालताम अंगि थांगा बो साइचुं हेमै दंगो इनके ताम ও MDC MLA রক मिनिस्टार रक किसा किसा थांगाय बाबाय थांगाय ना जास्ट किसा किसा ए जे 5-10 मिनिट फान हिमिया ना हायके थांगे किसा किसा हिमै मीडिया रक फोटो तो साइनि फाइले हाय बनो या करी काबू उनकांके नोकजांगमानि इनके बरक डेविड नो यूज सिखलाई दंगा बरक डेविड बाय बाक्सा थांगो किसिसा हिमो फोटो तो सब न्यूज काव बा उनकाके आनि कोखे हाय ताबुक चिनि मंत्री MDC MLA ओ सामंग देचिनि बेलाय और सामंग देचिनि कतर नाकि ताबुक डेविड मुरासिंग जे सामंगनि बागै जे मुभमेन्ट जे सामंगनि बागै बो दिल्लीआव थांगै दं और सामंग कतर अमो जों काहामके सिना नांनाय सारा त्रिपुरा राज्यनि पब्लिक रक सिनाय नुगनाय बरक साइमानो जे एक्चुअली बो लीडर चिनि बागै फाइट खाय चिनि बागै बुखारी सामंग तां बो लीडर्स रक के जस्ट बरक पावर नि बागै सिमिन बरक और बुलजागै दं अमो स्राइ ताइ साना नांगिया अमो त्रिपुरासा ओ दफानि बागै जदि नों सामंग खालाय थांके सैक्रिफाइस खालायमान हंके सारा जीवन त्रिपुरासा बनो हामजागै थांनाय मध्य खाय थांनाय बुखावा जागा रोजाकनाय गानि कखे अमनो नरक स्रापसा बबाय हिमै फोटो तो साया गारै पब्लिसिटी स्टान खालाया वै थांनाबा बिनि लगे हिमै थांनाबा कयजन MDC MLA दं ताबुक ADC जे एडमिनिस्ट्रेशन हा ए कयेक दिन या करै थांबा दिता थांदै चिनि अमुसि सामंग अमुसि मेन इम्पोर्टेन्ट चिनि अमुसि पुइला नांमानि गानि कखे हाय बसाइसुं थांगै ताइ बिसले तामो खलायना गाके काइसा सामंग जदि पाल बाक्साखै खायगां किसे अ सामंग खोब खलाय थांनाय दाक्ति बुफायनाय सामंग जानाय गाहायनि बागै आनि काइसा कयमुं गोबांना चिनि MDC MLA रक दंगो दागो बरक चिनि सार डेविड मुरासिंनि लगे जয়েন खायमान थांदिता डेविड मुरासिंग तो सानलै सालताम हिमै कतमा याथे या कुखा जरा बेलायखिन लेंजागबो गाता पाइथागो फान नरक दिल्ली जरा फान बनो लगेर लायदिता मंत्री मिनिस्टार न हामजागै चियारा को फाइ दंखांगले फाइ अमो पाइखातै तो फा जीवनो हामजागै सैक्रिफाइस जिफ्रु बरक सैक्रिफाइस खायमाननाय अफ्रोनो बिनि जरा बिनि लांमा जों सानाय नै खाकासे हाइन बागै चिन्ति प्रसाद फानो फियगनाय के जों मोस्ट इम्पोर्टेन्ट जों पहिलानो सैक्रिफाइस मा खालायनाय अमो जों पब्लिक या मेन इनका जे पब्लिक रिप्रेजेंटेटिव्स रक MDC MLA रक अमनो सैक्रिफाइस खालायना नांनाय जे तै दुलनाय रक
borok lama phunu kangkaise boibo serengani ge borok lai tamo sudu power no hamjaklai simise tonglaisip tai tamo sachini but ani paithaga asung sana musugo David Murasing bela bela kano ang David Murasing ni bagi bela bela kano matai rongi thano ang sudi jao kaham kerengke sogoi thong bo je samni bagi thangka central government ni mogolo kisa kalai